everyone. आंनि गोदान भिडिअ'आव नोंसोरखौ बरायबाय। प्लिज अननानै जायफोरा गोदान बे जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबाय। नै जोंहा लोगोनाव दसे बेरायहैनो नागिरदों। गोजा खोनादों आसा दासो बौबा जाखादों देलावबाय थाबानो जाबाय। बिशाल मार्केट मोननोसै नै बेलाय बिशाल मार्केट क'क्राझारनि बाबा ठीक मोना दे अजय इंजिनियर नी song गेटखौनो साफायबोनो बावबाय। दासो नुहांगासिनो दं दा हाजोबाखै। नै लामायाव लोगो मोनबावबायसो नै लोगोना थांनो नागिरनाया बिसिनावनोमोन नै लोगोनि न' मोनबाय बिलाय नै लोगोनि न'आ अबेसो थांनो दे मा नाम खोन्थादो नोङो ओरै नायना खोन्थादो रा दे खोन्था मा क्लासाव फरायो सुन्दुरि जाथारगोन ना आजाराव सोर दं ओरैथिंजाय नै जोंदारि बिमाया मा जाखो दां होआ थांसै जोंहा थांसै न'आव बाय बाय।